फिन सासे हाबा जाखानाय आइजोआ गुबुन हौवाजों खारदों। आसा बसुमतारी मुंनि सासे हाबा जाखानाय आइजोआ गावनि 2 दाननि उन्दै गथ'खौ लानानै गुबुन हौवाजों खारनानै दं। चिरां बिजनी सानजा फस्लाबारि गामिनि बिलिफां बसुमतारीनि बिसि आसा बसुमतारीया गावनि 2 दाननि उन्दै फिसाजोखौ लानानै बहाबा खारनानै दं। फिसाजोबो दङ उन्दै, बेबो माबाल' जादों, मास मोननैल' जादोंमोन गथ'आ। बेखौनो सोरजों थांखो सोरजों माखो आंबो मोजां मिथिया। दा ओमफ्राय आं बिमा फिसाखौ फैबा लाफिनगोन। थारैनो आथिखालाव हाबा जाखानाय आइजोफोरनि गावनि न'खरखौ गारनानै खारनाया बारानिफ्राय बारासो जालांनो हमदों। थिग बेबायदिनो बिलिफां बसुमतारीनि बिसि आसा बसुमतारीयाबो गावनि 2 दाननि उन्दै गथ'खौ लानानै गुबुन हौवाजों बहाबा खारनानै दं। खौरांनि गेजेरजों बिलिफां बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला आसा बसुमतारीया गावनि न'खरखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनाया 2 एबा 3 दानसो जाबाय। बिथां बिलिफां बसुमतारीया गावनि बिसि आसा बसुमतारीखौ गाबै गाबै फैफिननो खावलायहरदों आरो रायजो राजानिसिमबो सोरबाफोर मिथिबायोब्ला 9101729082 नङाब्ला 8099732599 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों। फैफिनदो आसा। आंनोबो दाबो लागोन फैफिनोबा। खुलुमबाय। आं सानजा फस्लाबारि बिजनी। आंनि हिनजावा दा गोमानानै दं। मास मोननै मोनथामसो जाबाय। फैगौबा लामा नायबाय थादोंमोन आं। ओमफ्राय दा फैबायबायोबा आं लाफिनगोन। फिसाजोबो दङ उन्दै, बेबो माबाल' जादों, मास मोननैल' जादोंमोन गथ'आ। बेखौनो सोरजों थांखो सोरजों माखो आंबो मोजां मिथिया। दा ओमफ्राय आं बिमा फिसाखौ फैबा लाफिनगोन। बेखिनियावनो। मानसिया जगाजग दंना गैया? मानसिया खम ओरैनो सम सम जगाजग थायो। ओमफ्राय थानाय जायगाखौ मोजां खिन्थाहरा। ओरैनो अबाव दं होननानै मिथियो? बेखौथ' गावबो खिन्थाहरनाय मथेबाथ' दिल्लीयाव होनना बुंहरदों। ओमफ्राय मा जायगा बेखौबो खिन्थाहरनो रोङा, खालि दिल्लीखौल' बुंहरबाय थायो। मानो थाङो सोरजों थांदों एसेसो आन्दाज खालामनो नामा? आन्दाजआ दङ दंनाया, हौवाजों दंहैयो। सोरजों? हौवानि माबाखौ डिटेल्सखौ मोनाखै। हौवानि फट' दङ गावजों बुजाबनानै लानाय, बेखौ आं होनो हागोन। रायजो राजाफोरखौ नुयोबा नोंथांनो फोरमायहरनो मा खावलायो? रायजो राजाफोरखौ आं खावलायहरोदि बायसान्स नुबाय बायोबा हमनानै खिन्थाहरनाय। दा नोंथाङा नोंथांनि बिसि गैयियाव माबायदि सोलिगासिनो? आं दा खस्थ'आव दङ। माबायदि खस्थ' सोलिगासिनो? ओरैनो आइमोनहाबो मेगन नुला, ओंखाम संनाय मानायफ्राव एखमबा गावनो ओंखाम खुरना होयो, गावनो गाख्लायना होयो। माबाफोर बुंहरनो गोसो जादों नामा नोंनि हिनजावखौ? फैफिनदो आसा। आंनोबो दाबो लागोन फैफिनोबा। एथ' गथ' गोरलैखौ मा खालामहैखो नोङो? आं आजावफिनगोन। माबाफोर नोंथांमोननि गेजेराव माबाफोर भुल बुजाबुजिफोर जादों नामा? नांलाय खमलाय माबाफोर? नांलाय खमलायाथ' गैया गैनाया। गाव आं कम्पानियाव थांबा न'आव फैयो। ओमफ्राय सिगाङाव नानि गोरलै मोननि समाव एसे मोजां रायज्लायहरदोंमोन। नानि गोरलै मोननायाव न'आव फैदों, आं कम्पानियाव थांबायमोन। बिनिफ्रायनो बोरै बोरै जालांखो, सोरजों रायलायो सोरजों मायो। आं फन हरबा आंनि फनखौनो रिसिभ खालामला, दानहरबाय थायो। मिस कल होबाबो हरफिना। नैबेयाव आङो बुंमोननो फन हरनानै खिन्थाहरबाय थायोमोन। माने दासिमाव फैफिनबानो नोंथाङा गनायगोन? फैफिनबानो आं दाबो गनायफिनगोन, आं बजबना लाफिनगोन।